लोगोफोर आं सासे पुलिस नाथाय सासे पुलिस जानानैबो आं मोजां खामानि मावनो हायाखिसै नङा नङा लोगोफोर आं बावदोंसो आं सासे पुलिसल' नङा आं सासे फिल्म एक्टरबो लोगोसे फिल्म डाइरेक्टरबो भीगे होठ तेरे प्यासा दिल हेलौ लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो गासैनिसिमबो स' नोंथांमोना मिथिखाबाय आरोना दिनैनि भिडिअखौ टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै आं सोरनि सायाव भिडिअ बानायनो थांगासिनो दङ नोंथांमोना जिखि जाया भिडिअ जोबजासे नायलांबानो जाबाय आरोना आं फंनैसो माने जोंहा थाग्लाय सारनि जानानै फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों आरोना गोरोन्थि जायोब्ला गिबियावनो निमाहा बिनाय थाबाय नोंथांमोननिसिम अब्ला लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ न'आ आंनि स्वामी भीगे होठ तेरे प्यासा दिल मोनसे खोथा रायजो राजा नोंथांमोन थाग्लाय सारा जेरैहाय सिनेमायावहाय बेफोरबायदि अभार स्मार्ट एक्टिं देखायो बा गोबाख्रबनाय बा एकदम माने सोरजों गेलेनाय बेफोरबायदि माने भिडिअ बानायो आरोना भिडिअ बानायो माने सावथुन मुलुगाव सिनेमायावहाय फाव खालामो थिग बेफोरबायदिनो माने बिथाङा फिल्म लाइनाव खालामै माने मोगथां मुलुगावबो माने बेफोरबायदि खालामफैबाय आरोना दिनै बेफोरबायदि खालामनानै दिनै समाजखौबो माने गुबुंले खालामबाय आरो जोंना बर' सावथुन मुलुगखौबो एसेमान माने लासिं सिं खालामबाय असनमान खालामबाय आरोना नोंथांमोनानो साननानै नाय दिनै सावथुनखौ मानि थाखाय नायो बर' फिल्मखौ जों मानि थाखाय नायो हो होसो होसो थांनानै थाइसे फैसा बुथुमनानै जोङो टिकेट दाननानै नायहैयो नोंथांमोननि फिल्मखौ मानि थाखाय नायो हो माबा मोनसे मोजां बोसोन मोनगोन साननानै माबा मोनसे मोजां गियान मोनगोन साननानै जों नोंथांमोननि सिनेमाखौ नायो नोंथांमोननि सावथुनखौ नायो नाथाय नोंथांमोना मोजां गियान होनायनि गेजेरजों नोंथांमोना सावथुन मुलुगावल' मोजां गियान देखायनानै मा जानो रियेल लाइफआव फैनानै जुदि नोंथांमोना बेफोरबायदि गाज्रि थासारि लाबोयोब्ला गाज्रि थासारि दिन्थियोब्ला अब्ला मोजाङा बोरै फैनो मोजाङाव बोरै लाबोनो हानो उन्दै उन्दै गथ'फोरखौ बा उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ बोरै मोजाङाव लाबोनो हानो दिनै नोंथांमोन बायसा मानसि थानायनि थाखायनो दिनै गोबां माने गाज्रि थासारि सोमजिगासिनो दङ मानि थाखाय नोंथांमोना एसेमान बुजियो थाग्लाय सारखौ आरो रिकुवेस्ट खालामो आरोना नोंथाङाथ' माने गोबां टेलेन्ट गोनां मानसि आरो नोंथाङा जोबोद बुजिनो गोरों मानसि नोंथाङाथ' सासे पुलिसबो नाथाय नोंथाङा बेफोरबायदि खालामथावामोन आरो बेफोरबायदि जाथावामोन आरोना जों जोबोद दुखु मोनदों मानि थाखाय दुखु मोना जानो जों नोंसोरखौ लानानै मिजिं दङ बर' हारिया माबा मोनसे मोजां खामानि मावगोन नोंथांमोनानो बर' हारिखौ फोथांनानै लाखिगोन बेनि थाखाय नोंथांमोननि सायाव फोथायनाय दङ बेखायनो नोंथांमोननि सावथुन एबा फिल्म जिखि जाया मोनसे कमिउनिटि माबा मोनसे होयोब्लाबो नोंथांमोनखौ जों सापर्ट खालामो नोंथांमोनखौ नायो जेन नोंथांमोननिफ्राय मोजां बोसोन मोजां गियान मोनगोन साननानै नाथाय नोंथांमोना दिनै बेफोरबायदि मानो मा बुंबावनो आरो स' जिखि जाया लोगोफोर बेखिनिखौनो आङो बुंबाय आरोना थाग्लाय सारनि जानानै नोंथांमोना जुदि गाज्रि मोनदोंबा अननानै आंखौ निमाहा होदो गोरोन्थि जादोंब्ला जिखिनि नुदों बेखौसो बुंबाय आङो आरो इयुनाव बेफोरबायदि माने जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि जाया आरो जोंनि बर' हारिनि सावथुन मुलुगाव आरो बेफोरबायदि फिन खेबसेयाव आरो थाग्लाय सार बायदि आरो ओंखारबावा बेखौनो आं गासैनिसिमबो रिकुवेस्ट खालामो आरोना जोंनि बर' सावथुन मुलुगा थांनानै थाथों जोंबो सापर्ट खालामो जों सासे बर' जानानै दिनै बर' हारिनि सावथुनानो जा एबा थियेटारानो जा बर' हारियाल' नायो सोर गुबुना नायो हो सोर गुबुना नायो बेखायनो जों सनमान होयो जों सापर्ट खालामो जोंबो बर' जानानै बेखायनो गासैनिसिमबो रिकुवेस्ट आरोना सारमोननिसिम नोंथांमोना जायफोर दा बिसानि दैदेनगिरि जानानै दङ नोंथांमोना एसेमान नोजोर लाखिबानो जाबाय जोंहा माने गुरु पबित्र सारा दा बिसानि दैदेनगिरि जानानै दङ आरोना बिथाङाबो गोबां खोथा बुंदों थाग्लाय सारनि जानानै आं भिडिअ प्रटेस्टखौ होलायला बिथाङा दा गोबां माने फिल्म मोजां ओंखारदों होननानै बुंदों जों नायगोन नेनानै दङ जों मोजांखौसो लुबैयो नाथाय जों बर' हारिनि थाखाय मालाबाबो गाज्रिखौ लुबैया बेखायनो गासिबो माने बुजिलायदो आरो जोबनायाव सारमोननिसिम मोनसे रिकुवेस्ट आरोना नोंथांमोना जाहाथे फैबाय थानाय समाव मोजाङैनो मोजां दैदेनलाङो आरो बेफोरबायदि माने जाथाया फिन खेबसेबाव आरो जाया नोंथांमोना एसेमान नोजोर होबानो जाबाय सोर बबे लामाजों थांदों सोर मा मावदों दाथ' गोबां रायजो राजाफोरानो होनगासिनो दङ आरोना सावथुन मुलुगनि मानसिफोरानो सासेबो मोजां गैला सिनेमा लाइनाव ओंखारनाय मानसिफोरानो माने बेफोरबायदि जायो बेफोरबायदि जाथायखौल' खोनानो मोनो होननानै अब्ला नोंथांमोनानो एसे साननानै नायदो एसे बुजिदो सारमोन नोंथांमोना एसेमान रैखाथि होदो दिनै नोंथांमोननि इमान गिदिर माने बर' फिल्म इन्डास्ट्रियावनो जुदि बेफोरबायदि जाबाय थायोब्ला अब्ला गामि गेजेर एबा गामि गफायाव जानाय जाथायफोरखौ बोरै बुस्रांनो
सारमोन बांद्राय जाबाय बुंनाया आरोना नोंथांमोननि सायावबो बुंफ्लांबाय गोरोन्थि जादोंब्ला अननानै निमाहा होबानो जाबाय मानो होनोब्ला जोंबो सहायनो हाया सासे बर' हिसाबै मानो होनोब्ला जों गासैनिबो मोजांखौ लुबैयो जोंनि समाज बेबस्थाया मोजां जायोब्लासो जोङो माने पाब्लिकफोरखौबो मोजां खालामनो हागोन अब्लासो इयुन जोलैखौ जों बुजायनो हागोन अब्ला जोबनायाव बेखिनिखौनो बुंबाय आङो गासैनिसिमबो लाभ इउ अल आरोना रायजो राजा नोंथांमोन आरो आंनि आंगो लोगोफोर फैबाय थानाय समाव गासिबो मोजाङैनो मोजां थायो बेखौनो इसोरनि सायाव आरज गाबबाय आरोना अब्ला जोबनायाव गासैनिसिमबो जै बर' हारिनि जै बर' सावथुन मुलुग थांनानै थाथों अरायबो जिउ लावथों हारिनि हारिमुखौ लाखिनांगौनि गोनांथि दङ बिबान दङ जोंहा बयबो इयुन सिमांनि गोनांथि दङ बिबान दङ जोंहा बयबो इयुन सिमांनि हारिनि हारिमुखौ लाखिनांगौनि गोनांथि दङ बिबान दङ जोंहा बयबो इयुन सिमांनि जोंहा बयबो इयुन सिमांनि प्लिज आंनि लास्ट